पहिला होन हामबाय मारो तामनि खांखे जों खना 22 तारिख अगस्त 2022 जों सिटिं डेमनस्ट्रेशन खायनो थां दङ अ सिटिं डेमनस्ट्रेशन खांखे तामनि बागै हिमाले डेमनि बागै जेटा हावरा साइद्रा आमनो थेनानि ताइ चाम्पा सरा ओ काइनिनो दे डेम थेखांखे जिनि बमति हाय बिपद फाइनो बा अरनि हयते बरक रंनो उच्छेद खायनानि प्लेनिंग खाय दङ अमो थेखांखे जिनि बरक माक पिनिरनाय अरनि उच्छेद थांनाय उनके ताई साथे साथे और टूरिज्म बुखायनाय नि सावो जेता सैजाक मते के अमनि प्रोटेस्ट जों खोना जों सिटिं डेमनस्ट्रेशन खायना थां दङ अमनि बागै हास्ते हापांनि जत इलेक्ट्रनिक मीडिया ताई जत ताकुक बुकुक जारा ओ देमनो थेमानि चाजागि आं तंखांके बर बर फाइ सहयोगिता रथुं ताई जत इलेक्ट्रनिक मीडिया रंनो आं कयो नरक जोंनो किसा कभारेज खायदि जेनो सहयोगिता खायदि आं नंनि थानि कयमुं नारगो आं जे এই যে हाथाय कतर एरियानि कमिटिनि प्रेसिडेन्ट नङै गबमुं नारगो नरनो बेलाय हामबाय मारो आं आसास खायो नरक जोंनो सुबानाय नै बजागा नाय ओ जे प्रोग्राम खांखे चिनि चंद्र साधु जे अरनि ए रुटनि जे ब्रिज दंमानि अगानाव ओंनाय और साइद्रा हातिनि दङ और जों आसगै सिटिं डेमनस्ट्रेशन खायनाय जों एलाकानि जत 14 ता पारानि जत पाब्लिक रक फायै जों सहयोगिता रनाय के जारा नुगै दंनाय ताइ खनाय दंनाय र बरकबो जोंनो सुबाना मुसुंखे बंनि थाइमुंबो प्लिज कयमुं नरबो जोंनो सहयोगिता खायदि नरनि थानि आं अमनो आसास खायो ताइ बिसास खायो नरक जोंनो सुबाना हिनो आसुंना हाम टाइम हंखांखे 10 टा टु 2 टा पर्यन्त जों सिटिं डेमनस्ट्रेशन खायजोबनाय आसुंना हामबाय।